बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जेरैबायदि जों सानदोंमोन जे बिटिसियाव जोङो ट्राइबेल माहारिफोरा सुख शान्ति संसार जानो हागोन खिन्थु जों नुबाय जे बिटिसि सुक्तिनि उनावबो बेयाव लैहोर लैहोर गुबुन हारिफोरा हाबफैगासिनो दङ आरो इनिफ्राय फरेस्टफोरावबो लैहोर लैहोर बिसोरो हाबफैगासिनो दङ आरो जोंनि हा हुफोरखौ माने दखल खालामगासिनो दङ बिटिसिनि ओनसोलाव गासै जे 1900 माने बेलेन्ड ब्लक दङ बेयाव 4 लाखनिख्रुइबो बारा माने हायाव बे दखल खालामनानै गुबुन हारिफोरा दङ जायफोर बर' दङ बर'फोरा जुदि बहाबा हा दखल खालामोबा बेखौसो होखारनाय जायो खिन्थु गुबुनखौ जों होखारनाय नुवा बेनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा माने बेयाव गोजाननिफ्राय फैनाय बे गुबुन हारिफोरा माने जोंखौनो बर'फोरखौनो होखारनो बुनो बेबायदि सुथा लानाय जों नुनो मोनदों जों मिथिगौ जे बिटिसिखौ मोननो थाखाय बर'फोरा बेसेबां दावहा नांनो गोनां जादों बेसेबां जिउ खोमानो गोनां जादों बेनि उनाव जुदि बे मोननायनि उनाव जों जुदि माने बे माने मोन्थायखौ जुदि जों मोना बेफोर हा हुखौ जुदि गुबुननो जों होना लायो तिताले जोंहा बे बिटिसि खुंनायनि बा बिटिसि सुक्ति खालामनायनि मा ओंथि थागोन 40टा डिपार्टमेन्ट बिटिसिया मोनदों बेनि मादाव हानि जिथु माने रैखाथि बेखौ बिटिसि सरकारा मोनदों दा बिटिसि सरकारा मोननाय उनाव बिटिसिया बेखौ माने खालामनांगौ आरो आसाम सरकारनो बुङोब्ला आसाम सरकारा बुङो जे बिटिसिनो बेखौ होखानाय जादों बिटिसि सरकारा नायगोन जों बिटिआर कअर्डिनेसन कमिटिनिफ्राय हाग्रामा सारखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो दिनै जों मोनसे मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय आरो दिनै लोगो हमनायनि जाहोना जाबाय मा जों मोननै माने माबा पइन्ट्स लाबोदों आरो बे पइन्ट्सआ जाबोबाय मोनसेया जाबाय माने एनक्रचार आरो मोनसेया जाबाय फरेस्टआव बेदखल खालामनाय बे मोननै बाथ्राखौ लाना जोङो दाबि दावा खालामदों जों मिथिगौ बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जेरैबायदि जों सानदोंमोन जे बिटिसियाव जोङो ट्राइबेल माहारिफोरा सुख शान्ति माने संसार जानो हागोन खिन्थु जों नुबाय जे बिटिसि सुक्तिनि उनावबो बेयाव लैहोर लैहोर गुबुन हारिफोरा हाबफैगासिनो दङ आरो इनिफ्राय फरेस्टफोरावबो लैहोर लैहोर बिसोरो हाबफैगासिनो दङ आरो जोंनि हा हुफोरखौ माने दखल खालामगासिनो दङ थांनाय 2012 सनाव प्रद्युत कुमार बरा होनना बुंनाय सासेया पिएल खालामदोंमोन आरो बे पिएल खालामनायनि लेखायै बिटिसिनि ओनसोलाव गासै जे 1900 माने बेलेन्ड ब्लक दङ बेयाव 4 लाखनिख्रुइबो बारा माने हायाव बे दखल खालामनानै गुबुन हारिफोरा दङ आरो बेखौ सरकारा माने कर्टआ बुंदोंमोन जे बेखौ थाबैनो बहिष्कार खालामनांगौ आरो बेनिफ्राय जाय अफिसारा बेखौ बहिष्कार खालामा बे दरमानिफ्राय माने फाइन हिसाबै कर्तन खालामनाय जागोन खिन्थु जों नुबाय दिनै 12 सननिफ्राय दिनैसिमहालागै माने होखारनायनि खुनु जेबो माने माबा लायाखै जायनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा बा माने गुबुन रायजोनिफ्राय फैनाय लैहोर लैहोर मानसिफोरा बिटिसियाव हा दखल खालामगासिनो दङ आरो जोंनि ट्राइबेल माहारिखौ गाग्लोबनायनि मोनसे आबहावा खालामदों दा जों नुयो जे बिटिसियाव जायफोर बर' दङ बर'फोरा जुदि बहाबा हा दखल खालामोबा बेखौसो होखारनाय जायो खिन्थु गुबुनखौ जों होखारनाय नुवा बेनि जाहोनाव मा जादों गुबुन हारिफोरा माने बेयाव गोजाननिफ्राय फैनाय बे गुबुन हारिफोरा माने जोंखौनो बर'फोरखौनो होखारनो बुनो बेबायदि सुथा लानाय जों नुनो मोनदों खिन्थु बेखौ बिटिसि सरकारा माने एक्सन लानांगौ आरो बेफोरखौ होबथानांगौ एनक्रचार जेब्ला जागासिनो जोङो फरेस्ट लेन्डआव आरो माने जेब्ला सरकारि हायाव बेखौ थाबैनो बेबस्था लानांगौ आरो बे बेबस्थाखौ जुदि लानो हायाबा तिताले बिटिसिया जोबस्रांगोन जों मिथिगौ जे बिटिसिखौ मोननो थाखाय बर'फोरा बेसेबां दावहा नांनो गोनां जादों बेसेबां जिउ खोमानो गोनां जादों बेनि उनाव जुदि बे मोननायनि उनाव जों जुदि माने बे माने मोन्थायखौ जुदि जों मोना बेफोर हा हुखौ जुदि गुबुननो जों होना लायो तिताले जोंहा बे बिटिसि खुंनायनि बा बिटिसि सुक्ति खालामनायनि मा ओंथि थागोन दा दिनै जों जुदि नायो बर'फोरानो बेयाव होखारजानो गोनां जादों बर'फोरखौनो होसो होसो बुनाय जादों बर'फोरनि सिगाङाव माने हाथियार लानानै माने बर'फोरखौ होसोयो खिन्थु जों जेबो खालामनो हाया बेनिखायनो बिटिसि सरकारखौ जों आर'ज खालामो बिटिसि सरकार बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो बर'फोरखौ बा ट्राइबेलफोरखौ माहारिखौ रैखा खालामनो थाखाय नाजानांगौ जुदि 4 लाख माने बिगा हाखौ जुदि रैखा खालामनो हाया बे अबैधभावे फैनाय मानसिफोरखौ जुदि होखारनो हाया दा गाबोन भटनि बेलायावबो मा जागोन बर'फोरा आन्थु खारिबाय थानांगोन
बे जिथु सरकार दादों बे सरकार दानायाव जों गुबुन हारिनि आथिङाव जों माने आन्थु खारायनो गोनां जादों रां रुफा बिसोरनो होनो गोनां जायो खिन्थु बर'फोरा मा मोन्दों बर'फोराथ' भटखौ होबाय थानांगोन होबोगासिनो दोङो दा बेनिखायनो बे सिन्था सरसाखौ खालामनांगौ आरो भट माने भटाधिकार जिब्लाक मोनदों दा बिहारनिफ्राय फैनाय झारखन्डनिफ्राय फैनायफ्रा साननैसो थाबानो भटाधिकार मोनो खिन्थु बे भटाधिकारखौ मानो कर्तन खालामनो हायाखै कारण बिसोरहा मोननै भट दङ ओजाबो दङ बेयावबो दङ गोरो बे भटफोरखौ कर्तन खालामनांगौ आरो कर्तन खालामनो हायोबासो बिटिसिआव बर'फोरा मोजाङै माने इलेक्सन गेलेनो हागोन मोजां बिबान जों मोननो हागोन नङाब्ला जों बिसोरनो थाखा रां रुफा होनानैनो बिसोरखौ सन्तुष्ट खालामनानै भट मोननो थाखाय जुजिनायावनो बर'फोरा डेभेलपमेन्टनि जि लामा बे लामाखौ जों खोमसियाव नुनो मोनगोन बेनिखायनो जों आर'ज गाबदों फरेस्टआव थानाय जिब्ला माने बाहिरनि मानसि एनक्रचार बिसोरखौ रुदनांगौ आरो सरकारि हाफोराव जेसेबां माने 4 लाख हानि माने बारायाव जेब्ला माने बेदखल खालामना दोङो बेखौबो हुरुदनांगौ बेखौ जोङो बिटिआर क'अर्डिनेसन ट्राइबेल संघनिफ्राय आर'ज गाबदों आरो दिनै जोङो बे दाबि दावाखौ लानानै बिथांनो जों दिनै बे आर'ज बिलाइखौ होनाय जादों दा 40टा डिपार्टमेन्ट बिटिसिआ मोनदों बेनि मादाव हानि जिथु माने रैखाथि बेखौ बिटिसि सरकारा मोनदों दा बिटिसि सरकारा मोननाय उनाव बिटिसिआ बेखौ माने खालामनांगौ आरो आसाम सरकारनो बुङोब्ला आसाम सरकारा बुङो जे बिटिसिनो बेखौ होखानाय जादों बिटिसि सरकारा नायगोन खिन्थु जों नुयो जा भटनि जाहोनावनो जा पलिटिकेल जाहोनावनो जा बेफोरखौ माने होबथागासिनो दोङो आरो बिनि जाहोनाव जोंहा समस्या बांगासिनो जेरै माने तामुलपुरनि दरंगा मेलाखै माने कर्टआनो मोनसे माबा होदों राय होदों जे बेखिनिखौ उच्चेद खालामनांगौ खिन्थु दिनैसिमबो जों नुबाय माने उच्चेद खालामनायनि खुनु माबाखौनो नुवाखै दा 4 लाख जिथु बिघानि माने प्रद्युत कुमार बराया जिथु केस खालामदोंमोन बे केसावबो माने बेबायदिनो अर्डार होखानाय दोङो माने बेखौ उच्चेद खालामनांगौ खिन्थु जोंथ' नुबाय बिटिसि सरकार बा आसाम सरकार बेखौथ' खुनु खामानियानो मावाखै दा बिनिफ्राय जोङो बिटिसि ओनसोलाव ट्राइबेल माहारिया सुख सान्तिजों थानो हागोन बेखौ जों आसा नुवाखै आरो बेनिखायनो जोङो बारे खनले जोङो माने स्मारक पत्र होदों सरकारखौ आर'ज गाबदों खिन्थु सरकारा जोंनि बे बाथ्राफोरखौ गुरुत्व होनाय जों नुनो मोनाखै